बे समाव आङो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिबाय। बे समाव आङो नोंथांमोनजों मोनसे आयदानि सायाव सावरायनो लादों। बे जाबाय खामानि गैजारोङै एबा आनइमप्लयमेन्ट जि प्रब्लेम्स जोङो बेखौ बोरै होखारनो बा बेखौ जोङो बोरै गैया खालामनो बेनि सायाव आङो नोंथांमोनजों रायज्लायनो सानदों। दा जों बयबो मिथिगौ जे जोंनि मानसिफ्रा एबा बर' मानसिफ्रा जे बेफार फालांगियाव गोसो होआ। नांगौ जायोब्ला बियो हाजिरा मावगोन, नांगौ जायोब्ला बियो बहाबा कम्पानियाव थांगोन, किन्तु बियो बिजनेस खालामा। बिजनेस खालामनायनि जि आदब खायदा बेखौ बियो सोलोंनो थाखाय नाजाया। जायनि थाखाय जोंनि मानसिफ्रा जेरैबायदि जौगानांगौ, जेरैबायदि जोङो नखर खुंनांगौ बेबायदि जोङो खालामनो हाया बा खुंनो हाया। जायनि थाखाय जों नुदों जोंनि गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गुजरातआव थांदों, दिनै बेंगालराव थांदों, दिनै दिल्लीयाव थांदों, मुम्बाइआव थांदों। दा बेफोराव थांनाया जायफ्रा थांदों बैफोरनिफ्राय माखासे मानसिफ्रा खामानि सोलोंनानै जायगायाव खामानि मावफैनायबो नुदों। नाथाय ओरैबायदि सुबुंफोर दङ बै जायगायाव थांनानै खामानि मावनानै जेबो सोलोंनानै फैयाब्लासिनो न'आव थाफैनानै उनावहाय गोदाव सोराव जानायखौ जों नुनो मोन्दों। दा बेनिखायनो आङो जे जोंनि जे खामानि गैजायै जि जेंना बेनि सायाव आं नोंथांमोनजों सावरायनो थाखाय बे समाव आखायाव लादों। आरो जोंनि बर' गामिफ्राव गोबां लाइमोनफोरा उदाङै बेरायगासिनो दङ। लेखा फरा जायफ्रा फरायनानै साक्सेस जानो हायाखै, मेट्रिक पास खालामनानै बा हायार सेकेन्डारि पास खालामनानै दिनै न'आवनो ओरैनो आला दिङा बेरायगासिनो दङ। बिथांमोना जुदि गावसोर मोनफा मोनफा जुदि आखायाव खामानि लायोब्ला निस्सय मोजाङै जौगानो हागोन। आं बेखौ नोंथांमोना 100% बुंनो हायो। दा जोङो खामानि मावनो लाजियो, दिनै जोङो बिजनेस खालामनो लाजियो। दिनै बाङालिफोरखौनो बुं, मारवारिखौनो बुं, बिहारिफोरखौनो बुं, दिनै बिथांमोना बिजनेस खालामनानै गावनि न'खरखौ सालायगासिनो दङ। साखरि नागिरा बिथांमोना गिबियावनो बिजनेसखौ प्राधान्य होग्रोयो। बिथांमोना बिजनेसखौ गिबियाव आखाइ होग्रोयो। नाथाय जोंनि बर' मानसिफ्रा एसे फरायनानै मेट्रिकआव 3rd डिभिजन, हायार सेकेन्डारियाव 3rd डिभिजन, बेनि उनाव 3rd क्लास BA पास खालामनानै बियो मोजां साखरि मोननो लुबैयो। नाथाय दिनै जों नुदों गुबुन हारिनि मारवारि मानसिफ्रा M.Com, B.Com पास खालामनानै दिनै बिजनेस खालामदो। गोबाङानो इन्जिनियार पास खालामनानै गोबाङानो दिनै बिजनेस खालामनाय जों नुनो मोन्दों। टिभिफ्राव जों मिन्थियो, टिभिफ्राव जों नुयो। दा आङो बेखायनो आं बुंदों जोंनि बर' लाइमोनफ्रा जाहाथे, बर' सेंग्रा सिख्लाफ्रा जाहाथे दिनै खामानि मावनो लाजियाब्लासिनो जुदि नोंथांमोना खामानियाव जुदि आखाइ होयोब्ला निस्सय बेफार फालांगिनि गेजेरजोंबो नोंनि जे खामानिनि जेंना, बेखार जेंना बियो जोबस्रांगोन। दा गिबियावनो आं फिसा मोनसे बाथ्रा बुंनि जे नोङो मोनसे खामानि आखायाव ला। हमनानै ला आथिखालाव इ-रिक्साया गोबां सोलियो दा। जायखि जायगायावनो दिनै जों इ-रिक्सा नुनो मोनो। दा इ-रिक्सानि खामायखौ हयथ' सोरबा सासे इ-रिक्सा सालायग्रानाव सोङोब्ला बे नोंथांनो खोन्थागोन बिथाङा सानसेयाव 1000निफ्राय माने 1200 रां, 1000निफ्राय 1200 थाखा बिथाङा सानसेयाव खामायो। आरो बेनि हयथ' गोबांबो जायो, एखमबा खमबो जायो। एभारेज जों जुदि 1000 हमोबा मास मोनसेयाव बियो 30,000 बियो खामायगोन। बेनि उनाव आरोबाव जों जुदि नायो, दिनै माने इ-रिक्साल' नङा, दिनै जुदि सासे मानसिया बियो जुदि फिसा खामानि होननानै सानाब्ला खानाय सिननाय, जायखौ बुंदों सेलुनावबो दिनै जुदि जों सोङोब्ला बुंगोन जायफ्रा खानाय सिनो, जोंनि बर' सुबुंफ्रानो, बर' खानाय सिनग्रा सेलुनाव खामानि मावग्राफ्रानो बुंगोन सानसेयाव बिथांमोना 900निफ्राय 1000, माने गामियावनो जा, फिसा सोहोरावनो जा बा फिसा टाउनफोरावनो जा, बेबायदि बिथांमोना खानाय सिनग्रा गला बा सेलुनाव नोंथांमोना सोङोब्ला बुंगोन बिथांमोना सानसेयाव 900निफ्राय 1000 थाखा खामायो। अब्ला 1000 जों एभारेज जुदि हमोब्ला बिथांमोना मासाव 30,000 खामायो। अब्ला जों नायदों, हमनानै ला नोङो बेफार खालामोब्ला, जुदि नानि बेफारखौनो जुदि नों हमोब्ला, हमनानै ला नों जुदि सानसेयाव जुदि नोंनो जुदि 50 किल' जुदि ना नांगौ जायोबा, हमनानै ला किल'आव नों जुदि 50
थाखा बा 50 रां जुदि नोंहा जुदि लाब थायोब्ला अब्ला नोङो नायदो नोङो 50 किल'आव नों बेसेबां माने लाब जागोन अब्ला बेसेबां 2500 माने एबा माने 2500 रां नोंहा लाब जागोन अबा हमनानै ला सोरनियावबा हाबा सोरनियावबा बहाबा कासफोराव गोबां ना नांगौ जायो अब्ला बेवहाय सोरनोबा माने 70 किलो 70 किलो बा 100 किलो बेबायदि ना नांगौ जायो अब्ला 100 किलो जुदि नों हमोब्ला नोङो जुदि 50 रां खरि जुदि किल'सेयाव जुदि लाब जायोब्ला अब्ला नोङो 5000 अब्ला नों नाय बे ना बिजनेस खालामनायाव जुदि नों हारसिङै जुदि खामानि मावोब्ला सानसेयाव नोंहा बेसेबां लाब जादों हयथ' माने हमना ला 2000निफ्राय 5000 रांसिम सानसेयाव खामायनो हायो बेनि उनाव जों आरोबाव जुदि नोंथाङा जुदि लाजियाब्ला माने फानलुनि जि बेफार फानलुनि बेफारावबो गोबां लाब थायो जोंनि मानसिफ्रा गोबाङानो लाजियो बेफोर फिसा फिसा बिजनेसफोरखौ खालामनो थाखाय दा जुदि फानलुखौ जुदि जों नायोबा बेखौ बाङालि मानसिफ्रा बांसिन खालामो मुस्लिम मानसिफ्रा बांसिन खालामो किल'आव बिथांमोना बुङो जे माने बे बिजनेसाव फानलुनि बिजनेसाव किल'आवनो बिथांमोना बुंदों जे 10 थाखानिफ्राय 12 थाखा 10 रांनिफ्राय माने 12 रांसिम 15 रांसिम 20 रांसिम लाब थायो अब्ला जुदि जों 10 रां जुदि हमोब्ला किल'सेयाव अब्ला नोङो सानसेयाव जुदि नोङो माने मा होनना बुङो बेखौ 100 किलो जुदि नों फाननो हायोब्ला अब्ला नों बेसेबां जागोन नोङो सानसेयाव नोंनिया बेसेबां 1000 आरो मालाबा 100 किल'निख्रुइबो मालाबा 150 माने 200 किलो जुदि नोंनि जुदि फाननो हायोब्ला अब्ला नों बेसेबां लाब जागोन बेवहाय नों हिसाब खालामनो हायो दा फानलु फाननानैबो सानसेयाव 1000निफ्राय 300,000सिम नोङो सानसेयावनो खामायनो हायो दा बेफोर बिजनेसखौ जों रोंनांगोन दिनै जों नुदों गोबां आइजोफ्राबो दिनै जोंहा बर' आइजोफ्रा लांगा दखान होदों सोरबाया फिथा सावदों सोरबाया माने बायदिसिना बिजनेस खालामनायखौबो जों नुदों अब्ला जोङो फिथा दखान जायफ्रा फिथा सावो बिथांमोनखौबो जुदि जोङो सोङोब्ला बुंगोन बिथांमोनाबो 500निफ्राय 1000 सानसेयाव बिथांमोना खामायनो हायो अब्ला बिथांमोनखौ जोङो जुदि एभारेज 1000खौनो हमबाय एखमबा 1000निबो बारा बिथांमोना खामायो होननानै बुङो अब्ला 1000खौ जुदि हमोब्ला बिथांमोनाबो सानसेयाव बेसेबां 30,000 खामायो अब्ला मानगोनां लाइमोन लोगो नोंथांमोन जायफ्रा गावखौनो बेखार होननानै सानो बिथांमोना बेबायदि फिसा फिसा खामानिखौ मावनो सोलोंनांगोन दिनै जोंनि मानसिफ्रा खामानि गैया बेखार होननानै जोङो जोबोद माने जिंगासियो दिनै ड्राइभार खालामनानैबो जानो हायो दिनै ड्राइभार जायफोरा दिनै JCBनि ड्राइभार बिथांमोना सानसेयाव 1000 खामायो आरो बिथांमोननि जि बेथना 10निफ्राय 12,000 बेथना एक्सट्रायै जौनोसै बेनि उनाव सानसेयाव नोङो बेबायदि नोङो खामायनो हायो जायफ्रा डाम्पार गिदिर गिदिर सालायो बिथांमोनाबो मासाव 10निफ्राय 12,000 मोनो आरो ड्राइभार एलाउन्स हिसाबै बिथांमोना खेबसेयाव पार टिप बिथांमोना 500 रां बिथांमोना एलाउन्स मोनो आरो जुदि पार टिप जुदि 500 जुदि एलाउन्स मोनोबा बिथांमोना खेब्रै टिप मोनब्रै टिप रोगानो हायोबा अब्ला बेसेबां सानसेयावनो बिथाङा 2000 खामायगोन जोङो 2000 हमाब्लासिनो खेबनै मोननै टिप जुदि रोगानो हायोबा डाम्पारजों बिथाङा अन्थाइ बाला रोगानाय जि खामानि बा हा रोगानाय खामानि दा बेफोराव नों नाय बिथांमोना मा खालामनो हायो जे खेबनै रोगायोब्लाबो 500 1000 रां खामायनो हायो आरो बे 1000खौ जों जुदि हमोब्ला नाय बिथांमोना मासाव बेसेबां खामायदों फ्राय 30,000 खामायदों आरो बे 30,000जों आरो बै जे 10 बा 12,000जों जुदि जोङो दाजाबनानै होयोब्ला बिथाङा मास मोनसेयाव 40,000 थाखा खामायदों अब्ला जों नायदो मानगोनां लाइमोन लोगो नोंथांमोन जाय बिथांमोना गावखौनो बेखार होननानै सानदों बिथांमोना गावखौनो साखरि बाखरि जेबो गैया होननानै सानदों दा बिथांमोना जुदि बेबायदि खामानिखौ जुदि आखायाव लायोब्ला निस्सय बिथांमोनाबो साफा माने गावनि आथिङाव गसंनो हानाय सुबुं महरै गनायथि मोनगोन आरो गाव न'खरखौ मोजाङै सालायनो हागोन गावनि गथ' गथायनि थाखाय भबिष्यतनि थाखाय गावनि जिउखौ मोजाङै दैदेननो हागोन दा बाथ्राया बेनो जाय मानसिफ्रा गावखौनो बेकार सानो बिथांमोना सानो साखरि मावनाय मानसिफ्रा गोबां रां मोनो बेबायदि सानो
गिदिर साखरि मावनायफोरा गोबां रां मोनो नंगौ, नाथाय फिसा फिसा साखरि मावनाय दिनै फोरोंगिरि जायफ्रा गोदान फोरोंगिरि हाबदों बिथांमोननि दरमाया बेसेबां नोंथांमोना मिथिगौ। दिनै आसाम स्टेटआव जायफ्रा साखरि मावदों बिथांमोना मिथिगौ गिबि जि स्टार्टिं दरमा 4 ग्रेडनि जि स्टार्टिं दरमाया मात्र 16,000ल', मात्र 16,000। सेन्ट्रेलनि जायफ्रा 4 ग्रेडआव खामानि मावदों बिथांमोननि जि दरमा बे दरमाया स्टार्टिं दरमाया मात्र 18,000-19,000ल'। अब्ला जों नायदो दिनै टिए डिए बा बायदिसिना एलाउन्स थानानै बिथांमोना हयथ' 20निफ्राय माने 30 सिम जागोन बिथांमोननि दरमाया। फोरोंगिरिफोरनि दरमायाबो 20निफ्राय हमनानै ला बेयाव 27,000सो जागोन। अब्ला नायदो फोरोंगिरि मावनानै जिमान थाखा मोनो, साखरि मावनानै जिमान थाखा मोनो बेनिख्रुइ बांसिन थाखा मोनो बिजनेसाव। दा ओंखायनो मानगोनां लाइमोन लोगो नोंथांमोन, सेंग्रा सिख्ला नोंथांमोन जायफ्रा गावखौनो बेखार होननानै सानदों बिथांमोना दिनैनिफ्राय आखायाव मोनसे खामानि ला आरो खामानि लायोबा निस्सय जोंनि जि बेखार जेंना, जाय गावखौनो आनएमप्लयमेन्ट आंहा जेबो गैया आं बेखार, बे बेखार होननाय सोदोबा दिनैनिफ्रायनो जोबगोन। दा दिनै जों नुदों बेफारजों लोगोसे जोङो मेकानिक सोलोंना लानो हायो, कम्पिउटार सोलोंना लानो हायो। कम्पिउटारनि गेजेरजोंबो जों गोबां थाखा खामायनो हायो। दिनै अनलाइन जायफ्रा माने काफेफोर दङ, अनलाइन जायफ्रा माने दखान माने खालामनाय, जायफ्रा फर्म फिलआप खालामो अनलाइन बा एग्जामनि बायदिसिना जायफ्रा अनलाइन जे एप्लिकेसन बायदिसिनानि खामानि मावो बिथांमोनाबो सानसेयाव 1,000निफ्राय 2,000-3,000सिम खामायो होननानै बिथांमोना जोंनि सिगाङाव बुङो। अब्ला जों नायदो जोंनिनो कम्पिउटार अनलाइन जि रोंनाय जायखौ जों सोलोंनो गोनां बे जाबाय इजि प्रसेस। नों एसे इंलिश रोंबानो नों गासै खामानिखौ नों मावजोबनो हायो। दा ओंखायनो आंनि फंबाय बिनानावमोन नोंथांमोनखौ आं खावलायदों, नोंथांमोना गावखौनो बेखार होननानै साननाङा, नोंथांमोना साक्सेस जागोन। दिनैनिफ्रायनो खामानि माव, बिजनेस खालाम आरो जाय खामानिखौ नोङो मोजाङै मावगोन बेवहाय नोङो साक्सेस जागोन। आरो नों जायखौ बेखार होननानै सानदों बे बेखारा दिनैनि जोबगोन। आनएमप्लयमेन्टनि जि माने प्रब्लेम्स बियो दिनैनि जोबगोन। दिनै नरेन्द्र मदिया बुंदों स्किल इन्डियानि बाथ्रा, साखरि बाखरि बिथाङाबो गोबां माने होनो हायाखै, दिनै आसाम स्टेटआबो होनो हायाखै, बिटिसिआबो होनो हायाखै। अब्ला जों साखरिखौ जुदि आसा खालामनानै जुदि गावनि जिउखौ खुंनो सानदोंब्ला बियो उनाव जोबोद गिदिर नोंहा मोनसे खोमसिनि मोनसे लामाजों थांगासिनो दङ। ओंखायनो गावनि आथिङाव गावखौ गसंनो थाखाय दिनैनो बेफार बिजनेस जोङो खालामनांगोन, फालांगि खालामनांगोन। अब्लानो नोङो जिउआव सासे जाफुंसार सुबुं जानो हागोन, आं बेखौ फोथायो। आरो बेखिनिखौनो बुंनानै आङो बे समाव फोजोबनो सानदों। इयुन समाव जोंनि बेखार जेंनानि सायाव आरोबाव गोलाव माने सावरायलायगोन। आङो बेखिनिखौ बुंनानै आंनि बुंनायखौ बा बे समाव आंनि जि माने भिडिअ खालामनाय बेखौ आं बेखिनियावनो फोजोबथ'बाय।